1 लाखबो मोनगोन 50,000 नांगौबा 50,000 मोनगोन 20,000 नांगौबा 20,000 मोनगोन आरो एकदम बेसे नांगौ एसे मोनगोन जों जि बुरजा जावगायखागोन एबार डिस्ट्रिक्टआ जोंना गोदान तामुलपुरलै तामुलपुर कुमारिकाटा गामिया बगाजुलि हाजुगुदि बेयाव जाव माबा रज'गोना 10 थाखा 8 थाखा नैनाबो 8 थाखा नैबे मोनसेयाबो 8 थाखा बराय हरलायबाय लोगोफोर नै जोंहा दिनै माबा बानलु फुलि जावायनो नागिरदों आरोना जागायजेनसिगोन दिनैनिफ्राय बानलु सिब्रुआ बानलु राजाया एकदम सोरनो नांगौ मोनजोबसिगोन आरो माबा मास मोनसेनिबो सिगां नङाबा उनाव मोननो हागौ आरो फुलिखौ नांगौबा फोसाबखानानै दोनदो जायगाफोरखौ जायनो नांगौ ओमफ्राय फुलिखौ आवग्रि हरदो कमेन्टफ्राव हरदो कन्टेक्ट नाम्बार होगासिनो स्क्रिनाव लासैनो मोनगासिनो नै ट्रियावबो माखासे जावैगोन ओमफ्राय हायाव माखासे जावैगोन आरो जों हानिखौ जों गायगोन ओमफ्राय नैबे ट्रियाव जावैनायखौ फानहरगोन आरो ओमफ्राय हानिखौ फानगोननो ओमफ्राय एसे खम आरो दामा मोननै जार जागोन ट्रिनिया जाहैगोन 11 थाखा गोलैगोन ओमफ्राय हानिया 8 थाखा गोलैगोन आरो नै फिक्स दामखौ नैसो खिथानो रोंगोन दे आं इनाव सोंनोसै नै खिथाहरदो एसे फुलिनि दामफोरखौ बेसेयाव मास मोनबेसेनि उनाव मोनगोन दे मास मोनबेसेनि उनाव माने 1.5 मासनि उनाव मोनगोन 1.5 मासनि उनाव 1.5 मासाव फुरा जाहैगोन मास मोनसेयाव एसे गोरलै दब जागोन ना नङा एसे गोरलै जागोन ओमफ्राय जेनेबा गायजाथारनाय सम जायोबा 1.5 मासाव जाहैगोन आरो ओमफ्राय दामा जागोन ट्रिनिया 10 थाखा ओमफ्राय फिक्स जागोन आरो खमायनाय जानाय नङा माने ट्रिनि दाम दं नालाय ओमफ्राय बे हानियाहाय 8 थाखा 7 थाखा एसे माबाखौ फुलि मोजां नायनानैहाय एसे दामा बांसिन जानांगौ थाइसेसो ओमफ्राय फैबायबायबा एसे सोखौलाय माबा खालामना हरनोसै मिलायना हरनोसै फैग्रोनायदो कन्टेक्ट खालामनानै सोरबा लाङोबा एसे एनैयालाय फैबा रायलायनायनि गेजेरजों जाखायो नालाय जोंथ' फिक्स दामखौहाय ट्रेनिखौ एसे माबा खालामना होदों माने ओइ हायाव जावैनाय एसे खम जागोन दा आंबो गासिखौबो खेबसेनो डाइरेक्ट बुंजोबनो हाया डाइरेक्ट थुलमुल 8 थाखा 7 थाखा बुंना दोनथ'बाय आरो हानिखौ दे थिगानो लोगोफोर भिडिअफोरखौ एकदम शेयार खालामलाबायना होदो सोरबाफोरनो नांगौ जाबाय बायदों खोमा फुलिखौ जोंनाव मोनथारसिगोन नालाय एकदम शेयार खालाम आरो खालाम अननानै प्लिज एकदम बेसे नांगौ एसे मोनगोन आरो फुलिखौ जोंनाव एबार 1 लाख नांगौबा 1 लाखबो मोनगोन 50,000 नांगौबा 50,000 मोनगोन 20,000 नांगौबा 20,000 मोनगोन आरो एकदम बेसे नांगौ एसे मोनगोन जों जि बुरजा जावगायखागोन एबार बानायगासिनो नैबे जाबाय उखुम आरोना उखुम होगोन जों नङाबा अखाया एकदम सिफायजोबगोन ना आरो जायगाफ्रा सोरबाफोर गायनो गोसो दंबा हाग्रा बारिबा दानिफ्रायनो दानजेनदो ग्रोब जाहैनायनि फोसाबनानै दोनखादो हासार सारनानै लादो 1.5 मासाव जाहैगोन 1.5 मासाव ग्रोब 1.5 मासावनो जाहैनो गायनायनि ग्रोबनो बेखायनो दानिफ्राय फोसाबना दोनखादो ओमफ्राय फुलिखौ आवग्रिदो लाब जायो बेनिखायनो जों मावफिनबाय जों सानदोंमोन फार्स्टआव गोदान जों लस जागोन नामा सानदोंमोन आरो खिन्थु साक्सेसफुल लाबानो लाब बेनिखायनो गोसो जाबावगोन नङाबाथ' जों लस जाबा गायखायामोन लस जाबाथ' गायलामोन जोङो ओंखायनो लाब जानायखायसो गायदों जों 200 खरि मोनबाबो लाब जायो बेनिखायनो गायफिननाय जाबाय आरो 200ल' मोनखायाना मोना गोबोर हासार गोजा आरोना पियर गोबोरलै जोंना मालायनि बायदि सक'पेट गैया जेबो हासार गैया आरो गोबोरल' खालि गोबोरखिल' नेचारेल बिराद खस्थ' होयोलै बिसिनाव हाजिरा जाजाया आंखौ नुवाखै ओरै जावहोलाय ओरै लायलाय ट्रिया लाबोदो सोनोसै
खिथानो हरनो बावदोंना जायगाफ्रा डिस्ट्रिक्टफ्रा मोजां खिथाहरफिन डिस्ट्रिक्ट नांगौ डिस्ट्रिक्टआ जोंना गोदान तामुलपुरलै तामुलपुर कुमारिकाटा गामिया बगाजुलि हाजुगुदि पिन नम्बर 781360 ओमफ्राय मा होनो पस्ट अफिसा खालिपुर ओमफ्राय थाना तामुलपुर महकुमाया जाबाय कुमारिकाटा ओइ आं खेबसे दाम दरखौ खिथाहरबावनोसै दै लोगोफोरनो नै बेयाव माबा रज'गोना 10 थाखा बेयाव रज'गोना ओमफ्राय गेरेन्टि जाखाजोबगोन दे नैयाव रज'गोन ना नैनिखौ फानगोन ना 8 थाखा नैनाबो 8 थाखा नैबे मोनसेयाबो 8 थाखा ओइ लासनियाबो 8 थाखा ओमफ्राय नैयाव रज'गोन बावआ 10 थाखा एनाबो नै बानायगासिनो नै फुलिखौ दंबावसो नै जि बुरजा दानि सारनोसै खोबगासिनो नै बानलु बेगरखौ रज'बाथाय बोखारनांसिगोन ओमफ्राय उफ सानसे लाफ्लांबायलै दिनै खामानियानो मा दुखांखायोलै बिदिनो होबावबा